Hello guys, good morning. Asa खालामदों बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं. दा माने अखाया बिराद हाबाय दं आरोना दा साननैसो माने दा दैज्लां बोथोर नालाय अखायानो गारला आरोना. कलेजावबो थांनो हायाखै, मैयाबो थांनो नागिरदोंमोन थांनो हायासै आरो दिनैबो थांनो नागिरदोंमोन थांनो हायासै, अखायानो गाराखै आरोना. A few moments later. Hello guys, नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव खनसे फरायनो थालायबाय. दा आं नै डिलाराव थांगासिनो दं आरोना बाइकनि माने नाम्बार प्लेट लगायनो. नायलांबाय थादों. थांगासिनो दं